ओरैनोबा देरखानाय लावखानाय हाया हाया गुन्दै नागिर अफ्रि नागिर फेदेरदों आंहा दा सोरबा मेगन गोसाफ्रा फिसिनो रोङिफ्रा अमाखौ लाखियाबानो जाबाय आरो फ्रियाव मोनदों होननानै ओरैनोबा अमानि दामा बारायगासिनो दङ सानफा एफा थैखाबाय आङो बिदिबाथाय आयै आंहा मा सिमां नुवाखै दख'ना बायनो सानदों मबाइल गंसे लानो सानदों अमाखौ फाननानै आयौ माथो आंनि अमा बायदिथारहाय आयौ दुम्फावसो माथो मा नायबाय थागोन दुम्फाव नायनो आरो अमा गोमादों बेखौनो नायजोबगासिनो आं गामि ओमफ्राय नोंसोरनि अमाखौ आंनि अमा बायदि नुनायखायसो नायदोंमोन आरो दुम्फाव अमाखौलाय हेगारना होदोंमोन ना खानानै दोनदोंमोन औ खानानै दोननायालाय दिरुंजों लाबजों गोमानानै दङ अमायानो बहाबाफोर जुदि नांथानानै थैबायबा मा जागोन दे आयौ प्रब्लेम जाथारगोन होनबाथ' औ आंजों नायगिरना थांफानोबा जागोन दे आंहा खामानिबो गैखाया अमाखौ आंहा फैगोन सप्तायाव फाननो नंथारदों मबाइल बायथारनांगौ आंहा गोमानानै होबा जारला जागोनहाय हाग्राफोराव बहाबाफोर मेरायलाबायनानै दङदां थुरो फारि खना खना नागिरजोबनोसै जों गामियाव जाबाथाय खिन्थालाजोबना होगोन ना बहानिफ्राय अमा मोनदों बहानिफ्राय मा अमा मासे बुथारनाय लोगो लोगो एकदम डिटेल्स लाजोबखायो मानसिफोरा सोरानि अमामोन सोरानि मा सोर फिसिनाय एकदम खबर लाजोबो बेनिखायनो बेंगलि फारायावनो लाना फैबायलां ओइ बंग्र मा थाखुमाब्रा मानसिया ओरै फै होद मा हिनजाव बे थाखुमालै फैब्रा जागोन लोंगोनावनो लाजि नामालै लाजिबा खाजि गोमायलै बमब्रमा जानोलाय बिराद लुगैदोंलै गोथावनो अमा सावनाय अमा रुनाय नाथाय जाय अमाखौ जों लानानै फैदों दुम्फावनिसो ना आंनि जिरख'नायनिसो दुम्फावआ जुदि आंखौबो बिनि अमाखौ जादों होननानै मिथिब्ला आंखौ मा सानगोन बियो मा सानगोन मा साना जाग्रोल'ब्रा सिगाङाव जाखांनायनि उनाव मा सानजाबाय था गोथाव संनानै जागोनलै बमब्र नों टेनसन लानाङा दुम्फावनो खिन्थायाब्रा जों दुम्फावनो थास' खुगाफोरजों बिसास गैयालै नोंसोरजों मा जुदानो नाथांखौ थांहोगारलां जामाराब्रा बेलाय मोजाङै खिन्था नों अमा बेदर जानायाव सिरियास नंगौना नङा बमब्र अमा बेदरावनोखि सिरियास जाया जाबाय अमा बेदर होनबानो थैनायानो थांहांलायो आंबो थेवबो दुम्फावनिखायसो बोरैबा मोनदोलै बमब्रखौ थालाबाय थाबा जानाय नङालै मोनजागागोनसो বেঙ্গলি ব্যাংক খাই পচা মাছের গু খাই ওই কি বলতেছে আমাকে বেঙ্গলি ব্যাংক খায় মরা মাছের গু খায় লাজ লাগে না এগুলা কথা করতে মাখौ লাজ नांगौब्रा जानायाव लोंनायावलाय अमा मासे लाना फैदों नुवाखै नामा আচ্ছা গাউরি আনছি কার টাকা আনছি হ্যাঁ গাউরিটা আরে বেংखाय बाबु नों थाइजौखौ मोनदों थाइजौखौल' जाब्रा थाइजौनि बिफाङा बबे फांसेयामोन बेखौ सोंबाय थानाङालै আচ্ছা ঠিক আছে ভিতরে নিয়ে আও গাউরিটা মারি আমি আবার এটা কোন হয় কোন আমারে কোন আছে তাই सोंबाय थायोब्रा जोंनि लोगो जानांगौ लोंनांगौ मा कुइसन सोंबाय थायोब्रा थोद दाने दारिखौ फुजना गारगारगोन आं मासथिनि এই ওমা রাজা বাকি কথাগুলো আমি সহ্য করব কিন্তু আমার দাঁড়ে মরে যাবে না তাহলে কি করবি কি করবি নো ওমা তো মারিয়াম খুশিয়াম প্রায় বনিয়াম খাইয়াম ঠিক আছে এই খুঁটি মেরে বানিয়ে রাখো ओके नोंहालाय मा जाबाय थाखो फैदोब्रा फैलै जानांगौ लोंनांगौखौनो एफा टेनसन जायो नामालै नोंखौसो नुबाय आं फार्स्ट टाइम अमा बेदर जागोनखौनो एफा टेनसन गोरबो बिखाया दुब दाब माइ सौदोंलै बोरैबा मोनदोंलै आरो मेदाय बोरैबा बुरियाबे फैलै जागोन लोंगोन थिग जागोन गासिबो फै जाखांनाय लोंखांनायनि उनाव बावगोन बेफोरखौ फै सानस्रि आं बोरैबा मोनबायहाय गोसोआ अमाखौलाय मोनगोन ना मोना जाखो दालाय दुम्फाव टेनसन लानाङा मोनगोन दे गामि गंसे नागिरजोब्बाय माथो जेरावबो मोना हाग्रा बंग्रा नाला गासिबाबो नागिरजोब्बाय आयै फाक्का सोरबा लांखाबाय बे आंनि अमाखौ दुम्फाव सोर लांथावथाव नोंनि अमाखौ नोंनि बायदिबा जागोन सोरबा सिनाखि मानसियानो खावनानै लांखाबाय बे नङाबालाय सोर मालाय आंनि अमाखौ लाना थांनो हानो दे आंनि न'निफ्राय दुम्फाव होमबा दा बोरै मोनफिनगोन दे
बेसेबां सिमां सुजुदों दखना बायगोन सानदों मबाइल लागोन सानदोंमोन गोमाबाय अमाया सोरबा लांसुनिया लानानै थांबाय आंनि अमाखौ दागाब दुम्फाव दागाब मोनगोन मोनथारगोन बे अमाया गोमानांगौबा सेसखासै आयै लुथुर पुथुरथारमोन अमाया देरखानाय लावखानाय आयै आंनि सिमाङैनो थांगोन आंनो अमा नांगौ आंनि अमाखौ बेबायदि गाबबाय थाबा दुखु जाबाय थाबा जेबो जानाय नङा थुदो सोमसै पुलिस स्टेशनाव जुदि बेबायदि सिरि थाबाय थाबा अमा गोमादों होननानै थाबाय थाबा सिखावफोरा सोलो मोनबाय थागोन थुदो सोमसै पुलिस स्टेशनाव पुलिस स्टेशनाव थांबाखि पुलिसफोरा अमा नागिरनानै होथारगोन जानोहाय मोसौनानो आधार कार्ड ओंखारबावगौसो थुदो जोंहाबो अमाखौ नागिरैनि थाखाय पुलिसनाव कमप्लेन हैनोसै थौ बिदिबालाय हेलौ पुलिस सार औ बुं मानोबा फैदोंमोन आंना ददेरेया गोमाबाय आच्छा बेसेबां बैसो माबा बोसोरसे मास मोनबा साननै खावसे जाबाय ओमफ्राय बोरैथो गोमाखो न'आवनो दंमोन ना बाहेरफ्राव गेलेबायदोंमोन ओहो खानानैसो दोनदोंमोन आं मा होनखो खानानै दोनदों औ नङाबा खारलाबायनानै थायो नालाय ओमफ्राय मानसिफोरा खावनानै लाङो नालाय बेनिखायनो खानानै दोनदोंमोन ओइ सिख्ला मा होननाय जादोंलै हो मानसिखौ बेबायदि खानानै दोनो नामा मानसि नङा मा अमासो आंनि अमा बुन्दिनि नामा ददेरे मा होनखो औ पुलिस सार आंना अमाया गोमानानै दङ आंहा बे अमाखौ लानानै बेसेबां सिमां सुजुदों अमाया जुदि गोमायोबा आंहा सिमाङा बायगोन माबा मोनसे खालामनानै अमाखौ नागिरनानै होदो सार जों मानसिसो नागिरो जों अमा नागिरा मिथिबाय आच्छा अमाखौ नागिरनाङा दे नों मानसिखौनो नागिर जाय मानसिया आंनि अमाखौ खावदों माबायदि जारलायाव गोलैखोलै आंलाय नागिरगोन ना सार मानसिखौनो नागिर अमाखौ नागिरनाङा बे मानसिखौ मोनबानो अमाखौबो मोनखागोन दे बेनिखायनो जाय मानसिया आंनि अमाखौ खावदों बेखौनो नागिरदो दे पुलिस अके जागोन दे जागोन ओमफ्राय आं अमानि पिकचारबो लाबोखादों नै